माथायाव जाजोबो बबेसिम थांगोन ए lagi je. Oh. Thuyno. Hello friends, welcome to Prodip Daimari YouTube channel. नै जों दा हिमालया पिकनिक स्पटआव यावहाय दंफैयो नोंथांमोन दसे बेरायफैयो दैया नोगोर गिदिर मेसेङाव एसे फिसा जागोन नोंथांमोन बेयावनो पिकनिक स्पटखौ याव जायो आरोना नोंथांमोन थांनाय बोसोराव यावहाय थांनाय बोसोर नङा नै देग्लायनि जानुवारि माने ओरै डिसेम्बरफोरनिफ्रायनो जादों माबाया पिकनिक स्पटआ बेयावहाय जायखिया देग्लाय बोसोरनिफ्राय फार्स्ट जादों होननानै बुंनांसिगोन आरो पिकनिक स्पटआ नोंथांमोन दा मालाय बिसोरना सुइस गेट दंखायो जोंनियासो ओरै ओजोंहाय गैया जोंना बान्दो थेबाय थानांगौ जायो गथ'फ्रा दुगैदों नोंथांमोन नोगोर गोथौ रं रंथार मा होनदों अन्थाइ नोगोर बुखारबोबाय थायो नोंथांमोन बाज्ल'लायनाय फैयो आरोना नोंथांमोन नोगोर अन्थाइ ओरै बुखारबोजाबाय थायो बेयाव हाबनांगौबा खमैबो खर'फ्राव दांबाथाय साखागोन बेयावथ' हाबनो हानाय नंखाया दैया नोगोर माबाखा दाहार बिथिं गाखानायखा बेनो माबाखै ओंखारहैयो नोंथांमोन तामुलपुर मथंगा बेसगा मथंगा सकनि ब्रिजआ बेजों ओंखारहैयो नोंथांमोन दा मा थांसै दा ओरै थांसै
लामा गैयै नंगौथाय जों फैसाबलाबायदों आरो ना स्कुटि बोरायनाय जों फैदोंमोन आरो नोंथांमोन हाग्रा दुना दंजोबो दालाङा माबायदि जाना दंलै लुंहैबाथाय ज्राम थांखागोन बाला नोंथांमोन आङो माबायावबो मेसेङाव पिकनिक स्पट बे पिकनिक जानाय टाइमाव पिकनिक जानाय सोलिबाय थानाय टाइमनिबो हगारनाय दंखायो आंनि बे चेनेलावनो नोंथांमोन प्रदीप दैमारि इउटुब चेनेलावनो नोंथांमोना सोरबाफोर नुवाखैब्ला नायबानो जाबाय आरो ना औ मानसिफोर दं माथो नोंथांमोन मानसि साफा सानै दङ हाग्राखौलाय दैज्लाङावबाबो दानना दोनदों एसे बेरायथावनाखौनो दा ओरैनो ओरैजाय मानसिफोरबो साफा सानै दङ गुबुन जाथि आरो नोंथांमोन बिसोरो गुबुन जाथिफोर दंफैयो एसे बेरायनो आंनि एन्टरखाय नै बेसेबांबा दलहायाव थाबाय नोंथांमोन एन्टर सोरबा लाना खारबा मोननाय नंला स्कुटि गोनदा साबिया लाबोखादों नै पकेटाव लाखादों औ आङो गोदान समाव नैयाव जिरायना साफाय जालायदोंमोन बोराय जाबाय दा बाइकसिंसो होनदो औ बाइकसिंसो नै मुनु सावलुनियो मुनु दुनियानि सावलुनखा आरोना सिख्लाफोर एदावनायाव देनजार दानिफ्रायनो बेहा आरो अनजालु आरोना बेनो बेयो लोंजानाय नङा बेयो लेथ्राथारना हाजोनिफ्राय बोहैबोनायसो फुंखा गनायबाथ' जेबो नङामोन दाथ' बेयो लोंजानाय नङा हाजोनिफ्राय माबा बोहैबोनायसो गोजौआव माबायदि नैबे दैखौ लोंजागोन नामा होननानै सोंबाय थादोंमोन बिसोरो एफा लेथ्रा दैखौ फुंखा गनायबालाय लोंजागौमोन माने जों दा नै जों ओंखारलांसै दा बेयाव ससे गाखोना नायनो र' ग्रीन हिमालया पिकनिक स्पटनि अबस्थाखौ एसे नायनो औ stone is big बेयावबो दालां दं दंनाया ओइ दालां मोनसेखौ खिन्थानो नोंथांमोन दा दालांखौ नायबानो जाबाय ओइ बेनो आरो दालाङा ओइ गोजौआव बेरायग्रा दंबावो माने बेजों ओरैहाय बारस'यो नुदों दा बेयाव बमा होनानै उरायहोनोसै नामा होनदों नङा दै ओरैनोसो होनदों ओइ फै गोलैगोनलै जों दा ओंखारलांफिनसै ओरै ओंखारनानै बिनिफ्राय डाइरेक्ट थांखानोसैबो नोंथांमोन भिडिअखौ बारा गोलाव बानायबाय थाला सम गैया ना होनदों दा मोनसे थांसै आरोना लेवारसो अरखोना माखो अरमारदों नोंथांमोन हाजोनि लेवारा फाख्रासो जायो दै फाख्रा जा गिदिर जायो लेवारसो नै मैखुन दंफांनि बेयो जाजानाय नङा खोमा माबा
टेक सायदों अन्थायाव हाजोनि मैखुना नोगोर मोजां जानो जोंनिखै मोनजाबाय थायो आरोना बेलेग खानानै फानहैबासो मोनजायो जोंबो गाव निजा नागिरफिनफेरा जों ओरै ओंखारलांसै नोंथांमोननि गोथौथार ओरै नायदो ओरै बेसेबांबा ग्रं ग्रं थाबोबाय अन्थाइफोरा दा नोंथांमोन ओरै दालांखौ मोनथारसिगोन आरो अन्थाइया नोगोर गिदिर गिदिर बेखौ ओरै थिखोना लांनो हानायबा मोजांथार जागौ होनदोंलाय नायदो दन्दरा दन्दरा ना गुसुआनो हाब्रां जेबो गैया अन्थाइ गोलैसिगांसो जागोन अन्थाइ गोलैसिगां सेस जागोनथ' आरो हाब्रां एसे मोखां सुला दैयालाय मोजां नोंना न'लै औ दाबो आं लानो नोंखौ मोखां सुनायखौ मैगंखौ मोननायखाय दै लेथ्राबाबो सुबाय नोंथांमोन हाजोनि दै माबा लेथ्रा दै लेथ्राया माननो नागिरो आरो माननायालाय दै लेथ्राबाथ' मानखागोन गारायफोरबो सिथरफोर बेरो इयो बिदिनोसै जोंनावबा दै लेथ्रा जानानै मोजां दुगैयाबा माबागोन मानजागोन होनदों गारायफोरबो जानो हानाय जाबाय गाइस मानखोनांगौ गाखोहैनायखौसो नोंथांमोना दिनैसो आंनि भिडिअ'आव हाबखांदोंबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय नोंथांमोन लाइक कमेन्टबो हरबानो जाबाय नोंथांमोना अबे गामिनि अबे डिस्ट्रिक्टनि बेफोरखौ फोरमायजायो दा दायाव फैनानै जोबोद मोजां मोनो गोसोआ मोजां मोनदों नों मुनुसावखौ दा नोंथांमोन आङो माबानि बाक्सानि आरो ओमफ्राय नोंथांमोना अबे जिल्लानिखौ खिन्थाहरबानो जाबाय आंनिया माबा जाथि बंस'आबो बाक्सायावनो बांसिन दङ ओरै अदालगुरियाव गैया खुरमा गैया ओमफ्राय क'क्राझारावबो खुरमा गैया ओमफ्राय चिराङावबो खुरमा गैया ओमफ्राय ओजों नगाव डिस्ट्रिक्टआव बेवहाय खुरमा दं आरो ना माबा ओरै मादारनि फंबाय ओमफ्राय बिदा इसोर दं नोंथांमोन ओमफ्राय दा नोंथांमोना अबे जिल्लानि बेखौ एसे सम दंब्ला कमेन्टआव हरजागोन नोंथांमोन आंथ' दा बाक्सानि जाबाय नालाय बोरैबा ओरै चिरां आरो अदालगुरि ओमफ्राय क'क्राझार बेफोरनि बोरैबा खुरमा खालामनो हानोबो हानाय दा थांनोसै नोंथांमोन Ayam goyang tuh Bengalor bukan? खानाया एसे गोलाव जाबाय नोंथांमोन आं हास'नो ना मानो जागासिनो जा खस्थ' खानाय गोलाव लानायाबो Menubui tang. Menubui tang.
दा थांसै आरो नोंथांमोन दा नोंथांमोनखौ बुंखाबाय आङो नोंथांमोना आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय आंनि बे प्रदीप दैमारि इउटुब चेनेलखौ मोजां मोनोबा कमेन्टआव बुङो आरो जायबा खालामखानाय नोंथांमोना माबा कमेन्ट हरब्लानो जाबाय सम दंब्ला बेखिनियानो आरो नोंसोरबो गोसो जायोबा फैनो हागोन बे जायगायाव दा थांगासिनो गारि सालायबाय दा नोंसोरनो जायगाफोरखौ एसे देखायलांदो हेल' गाइस जों दा थांगासिनो न'आव थांसिगोन पिकनिक स्पटआव थांदोंमोन गारि जायफ्रा नैबे थांनो होनदों फाग्ला ओइ अबाव अबाव ए दे होमबा नैबे हाजो जाहैबाय जों ससे गाखोदोंमोन नैबे दादाफोरनि मन्दिर जों दा सासे सिनायनाय मानसि लोगो मोनो बेखौ माथो होबोबाय आरोना नै ड्राइभारा इउटुब चेनेलनि नामा प्रदीप दैमारि थांखाबाय दहायनिफ्रायनो जेनेबा जेनेबा थांनानै दा जों फैसा लाबोनोसै मेथाइ मोनजानाय नंला ओरै दखानफोर आंनाव एसे दंमोन खोमालै दंमोन दंथ' आरो जागौ नामा लाखिसै नामा लाखिदो लाखिदो दे जों दा दखानाव हाबबाय मेथाइ सावनाय गैला खोमा फिंगार नै दा गारि सालायनानै आंहा दै लोंबाय बेरायनानैसो ओरै हाजो मालिकआ अबाव थांखोनबाय ना दखानिया गैजोबानो खोमा ए माथो जेरैबो जायालै नै मेगना एवसो मेगन थाइसेया बिदि न'ब्रा गोजौजोंसो गोजौजों ओरैजाय मिलायबाय मिलायदों ओइ माबाखौ हांसो गारमाखौ बेसे थाखानि लाबोलाय हांसो गारमा बेलेग सावनाय गैखाया खोमा ना ए होमबालाय बेखौनो 20 थाखानि लाबोदो ओरै जायसै नामा ओरैजाय मिलायबाय जाबाय जाबाय नोंथांमोन नै मायो सिंह माबा गान्दा गान्दासो गान्दा गंथ'से ना गान्दा मैदेर रायन' अनजालुनि अननायाव जेरै नाम एरै अनबाय आरोना अनजालुनि अननायाव नै हांसो गारमा जानोसै नोंथांमोन मा नायदाव जादों स्राङा बाहेरखौ थानायखाय खोमसि जादों थांनोसै जों दा नै दानि लामाया जौआ जा गिदिर मोनदों आरोना
ट्रेक्टरफोरनि जागोन दा नङाबा गारि गिदिरफोरनि जानो हानाय ने गाइस जोङो दा माबाखौबो फिंगारखौबो जाना फैबाय ओमफ्राय फिंगार जाना फैनानै दा नै फैफिनबाय आरो न'आव थांसै दा भिडिअआ बेखिनियानो नोंथांमोन अब्ला भिडिअखौ दोननाय जासिगोन ओमफ्राय दहायनिफ्रायनो बुंबाय थाखादों आङो नोंथांमोन आंनि चेनेलाव गोदानब्लाथाय साबसक्राइब खालामदो दा बेखिनियानो नोंथांमोन ओमफ्राय नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक्स फर वाचिं नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम गोजोन्थों